तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि बे बिबि ब्लग बायदिसिना बयखौबो बरायनाय थाबाय आरोना गाइस तो दिनै निउ भिडिअ लानानै फैलायबाय तो गाइस जों नायनोसै ओरैनो दिनैनि ब्लगा माबायदि जायो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना गाइस तो जों दायो थांनो नागिरदों स्कुलाव आरोना तो ओरैनो बेरायनो थांनो नागिरदों तो नायनोसै मा जायो स्कुलाव दिनै तो स्कुलाव फैनानै न'आव एसे खामानि दं आरोना तो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाइस आरोना तो नायलांबाय थादो भिडिअखौ माने तो गाइस बे साइकेलाव बिराद रिएक्शन मोनो आरोना तो माने भिडिअखौसो बानायनाय आरोना तो माने गोरिया जोंथि गोरिया बुङो आरोना माने मुस्लिमफोरा आल्ला रे कि साइकेल होननानै बुंलायो आरोना तो बिराद फालिनाय आरोना बिदिखौ तो बे बिसोरनि थांबाथाय माने बिराद गिदिंना नायलायो आरोना तो बिदिं मनफोरनि बिराद थांबायना तो बिदि नायो आरोना तो बिराद माथोआ मोनलायो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय गाइस बिदिनो थांगासिनो दं आरोना तो ओमफ्राय लोगो सासे फैगोन होनदोंमोन बे फैयाखै ओमफ्राय नेनो होदों ओमफ्राय जोंबो नेगासिनो दं आरोना दाबो फैयाखै ओमफ्राय जोंबो दायो बिदिनो थांगासिनो दं बेगादावलथिं तो जोंनि मथामन 2 किल'मिटारसो जागोन आरोना जोंनि न'निफ्रायहाय तो जोङो दायो थांबाय थानोसै तो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय आरोना बहुत गोबाव जाबायमोन गाइस भिडिअ लाबोनो हायैया मानोना जों खामानि मावबाय थादोंमोन ना एसे हाजिरा मावबाय थादोंमोन तो बेनि थाखायनो भिडिअ लाबोनो हायाखैमोन ओमफ्रायहाय अखाबो हाबाय थायो आरोना तो फुङाव हायो हराव आरो फुङाव हायो एसे बिनिफ्राय आरो सान्दुं बिदि सान्दुं दुंना होयो आरोना नै दा माने दुंना होदो सान्दुङा तो जोङो दा थांबाय थानोसै तो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय गाइस तो थांबाय दालां मोनबाय जोंबो क्लास 9 नाम लगाबाय थादों आरोना गाइस बेनो क्लास 9 नि एडमिशन जेराबेरा डिग्रियाव थांदोंमोन आरोना गाइस जोङो दायो ओमफ्राय स्कुलाव थांलायनोसै एम इ स्कुलाव हाइ स्कुलाव फैदोंमोन ओरैनो बेरायबाय फैदों ना आजां गाजां ओमफ्राय दा नाव लिंहरबाय ओंखाम जानो थांसै दा रुटि जादो रुटि मोनजायासै सिंग्रा घुगुनि जाबाय आरोना ओमफ्राय दा नाव थांसै जोङो दा एम इ स्कुलाव बाक्सा गिदिंना फैनि र' ओमफ्राय नाव थांनायसै नाव खामानि दं नोंसोर भिडिअ बानायनो हायासै आरोना तो एसे लाजियोना तो बेनिखायनो भिडिअ बानायनो हायासै दायो थांसै एम इ स्कुलाव ओइ बे केम्प बारबानो मोनो आरोना माबायाखै जोंनि स्कुला ओइ हाइ स्कुला दा देखायग्र केम्प बारबानो मोनो बेनो गाइस स्कुलायनो ओमफ्राय दा क्लास 9 नि एडमिशन माबा होनो फैदो आरो फर्म होनो फैदो ओइ बेनो ओमफ्राय जों ओरैनो बेरायनो फैदोंमोन स्कुलाव माने स्कुलाव फैना नुबोबाय आरोना तो माने दायो मोखां खालामनोसै ओमफ्राय ओंखामबो जायाखै नालाय ओमफ्राय ओंखाम जानानैसै थिनथायानो जालायबाय आरो ओंखाम जायाखैमोन ओमफ्राय ओंखाम जानोसै दा तो ओमफ्राय गास न'आव खामानि दं होननाय बेफोर आरोना तो बेफोर कालार होनदोंमोन होजोब्बाय फादार होबाय आरोना आं उन्दुना थाबायना ओमफ्राय बे होबाय बेखौ होदोंमोन फालकेट्रा आरो एसे खामानि दंबायो आरो माबा बे जोंनि सकआव बेवहाय एसे माल लायनांगौ आरोना उनाव भिडिअखौ जोबसिन नायबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ गाइस ओंखाम जानानै ओंखाम जायाखै दिनैथ' जाबाय ओंखाम जानाया ओंखाम जानानैसै ओमफ्राय सकआव थांसै तो गाइस ओंखामखौ जाखांना लाबाय ओंखाम जाखांनानै दा नै जायफोरा दाख्लै लाइभ नायदोंमोन दा मिथिगोन बेखौ मा खालामनो नागिरदों दा बेखौ दानना लानोसै बे अमानि थाखाय दाना आरोना कबि रुनानै होगोन बेखौ तो नोंथांमोना जोबसिन नायबाय थाबाय अमा बेदरजों जाना लाबाय ओंखामखौ बेखौ दानना लानोसै एसे दानसै दा कबि आरो नांबावगोन आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबाय जाबाय गाइस आरोना तो जोङो दायो थाङो आरो सकआवहाय सकआव थांसै बेखौ हाखांनानैहाय नोंथांमोना जोबसिन नायबाय थाबानो जाबाय बेखौ दानना लाग्रोसै आरोना दानना लानोसै बेखौ गाइस माने गोबावथार जाबायमोन नालाय तो उइलि होआखैमोन तो दानैसो हैनोसै उइलि ओमफ्राय दा सकआव थांगोन ने दा थांसै सकआवहाय ना मा होनो ना
दा दसे उइलिनोसै थ' जोङो दायो बैयाव लोगो दं आरोना टेङा बाख्रियावहाय ओमफ्राय बेवहाय लिंहरदों थ' गामिया ना टेङा बाख्रि गामिनिनो बेयाव माने सानजौफुनि जाबा जिरायहैयो आरोना जोङो दा थांसै जोङो दा बेवहाय थ' नोंथांमोना भिडिअ नायलांबानो थ' गोबाव जाबायमोन दहैबो लिंहरदोंमोन आंखौ ओमफ्राय आं उन्दुना थाबायना ओमफ्राय दा थांसै दा इयावहाय गाइस नै नाजारा मादै जाना दं दायो जोंनि गामिनि सान्दुङा ओमफ्राय दायो थांबाय नै दानि ओमफ्राय बेयाव आखाइ बौबाय आरोना दानि माबा कबि हानायावहाय एसे बौदों इयाव ओमफ्राय थांसै जोङो दा नै गाइस उइलि नाय लेडिस साइकेल मा खालामजोब्बाय माने ओमफ्राय नै गामिनि मा बैसागुनि पस्टार होबायना आरोना जोंना ओमफ्राय बै मोनसे लास्टआवहाय मजा मोनसे होदोंमोन आरोना दोहै दा नाया हाखाय जि मजा खारायथिं होनाय दानि होदोंमोन आगोलनि साखा गंनैयावबो माबा बिरखोयोमोन उइलि नोबा हा साइकेला आनिखौ होनोबा फाय आनिखौ होनोबा फाय आनिखौ फाय आनिखौ हा होदो ini मादि दालाबाय ओइ बेथिं होना फाय मानो हानाय नङालै मानो नोंनिखौ होदे बास बायदो हो हो फाय नै फाय नै जानायनि माबा नांदो इनि रायख' फाय wah galgam ji marga na hai guys dayo bi vloga Willy खालामनाय बायदि आरोना भिडिअखौ नायलांबाय थादों Willy खालामनायखौ खायाखै gede euy bar ini asih kan cari ke kanci wah guys karsu banyak ah guys kameramen garsu deh wah kisna bhai gitu tera tadi apa kau hendak kita berai oh oh nung phai mai nung cam gia em bawa cam gia nung để sai mai try Yalah. Tôi barang lain sih. Karena drum fight camera. कौन है ये लोग?
कहाँ से आते हैं Nah guys, soko bayar nah, bayar dan pelang saya satu nih dokan pe. Nah soko ada nih, ini. Dokan yang, ini bayar lah waktu deh, kau. Apa bayar nah, bayar dah he. Nuar mama kamain dona insai, nah mana, bayar nih. Maya ikut dan hebai, ang bepang si dan hebai itu nih ke, gubun saja dan deh, gak mikir ini, apa ini, hebai ikat kalar nunggu ya, macam nunggu ya dah, ini tinggal lagi, sob niat suni balik, ya kan, nak kita buang di kamar ni mau deh, mana abun tak kaya sah lah boleh, ya kamar ni mau deh, ke sini dulu ada ipungo, saling sida, oh. Ini tiang kodoh, ini tiang kodoh situ ni. Hah? Salah nak? Salah nak tidak? Kami nunggu. Kami mohon. Mana? Gobor lagi mana mbak? Anu gobor ni. Salah nak ini. Ay sang day aram se salang khang bay. Bay ga ben ta sang bo này ni. Bay ga ben he. Rồi ngỏ cái này nè. Mày con sát gần bộ. Mà được ngỏ giá không ăn bạc của. Này mày con khar gần ngon, ngon sát gần nè. Ini khar gần mua sát gần. Gaban ngomong sar gini oke. Bay ting lo gaban pai kan miss jadi. Wah kat lo kira. So guys, di ini video ko mabri nang video ko wah om nang na mazang inang wah mazang na ati babu. Kalau ini please like kan awan sabai. So guys, video ko udah sabai nah. So bye bye guys.